दिनै नोंनि न'खरा गामिनि रायजो राजाखौ लानानै नोंनि बाथ्राखौ बुंबाय नै आबै नों दिनै बबाव मा जानानै दङ ना दाउसिन जाना दाउला जानानै दङ ना भुत जानानै दङ नोंनि बराद नोंसै जोंनि बरादा जोंसै दिनैनिफ्राय नोंजों जोंजों जेबो सोमोन्दो थानाय नंलिया दहाय आबै नों जेबो मोनसा मोनसि दा हमसै नोंनि न'खरनि रावखौबो सिगि सग' खालामनाङा नै दिनै नोंनि जिउनि फोननि थाखायनो जों बयबो रां खेन्दा दान होदों आजावफैदो नोङो नै रम्बा बर' आबै नाजावदो नोङो जोंनि बावनाय आरो खुलुमनायखौ नै बेयावनो नोंनि न'खरनि बिहामजो फिसाफोरा नों थांना थानायाव हाजासे दाहार दुर लानानै नोंनि बेमारखौ फाहामनो नोंनि जिउखौ रैखा खालामनो थाखाय नाजादोंमोन नाथाय नाजासेयावबो नोंखौ फाहामनो हायासै नों बेहाय जेबो दाय दोफोन हमालासिनो नों गोजोनग्लायनानै नोंनि बे थालांनाय फिसा फिसौखौ आलो गोजोनै सोरां सैथो लामाजों दावगानो हानो थाखायबो जों बोर साबसिननांगोन आरो नोंनि न'खरनि गथ' गथाया बायदिसिना रायजोफोरजों गोरोबनानै खामानि दामानि मावनो गोनां जायो बै खामानि मावनो थांनायावनो नाहा मैहा थांनायाव नों जेबो सिगि सग' खालामनो मोननाय नङा सिमां दावबां फैनानैबो नों जेबो मोनजायासै मोनलोङाखै गाननो मोनासै होननानैबो नों जेबो सिगि सग' खालामनो मोननाय नङा खारन जों दिनै आफा इसोर बोराइ बाथौआ सोरजिनाय गय जरा फाथै जरा बिबार बिलाइ होनानै नै बेयाव नोंखौ नोंनि जिउखौ फोन मोननो थाखायनो आफा इसोर बोराइ बाथौनियाव सिबियारि हानजा लानानै आर'ज गाबबाय नों बेजोंनो गोजोनग्लायनांगोन दहायसै आबै रम्बा बर' दहाय जै आफा बोराइ बाथौनि जै आफा बोराइ बाथौनि जै नोंसानि रम्बा बर'नि जिउमाखौ सोरगोआव थानो आलो गोजोन जायगा होनायनि जै नोंसानि रम्बा बर'नि जिउमाखौ सोरगोआव थानो आलो गोजोनै जायगा होनायनि जै नोंसानि जिउमानि जै आफा बोराइ Sonda ini horbai jauh mana? Kenapa dia horbai di nang jauh sana? Saat dia horbai di ni jauh lain. Saat dia horbai yang ini jauh jauh. Sang horbai ini dia guru bukan. Kalau horbai di ni jiu junap empu elan. Arang serba Cikgu apa cikgu ikut belakang aku apa jam kenapa tahu mana kenapa harus tahu belum sendal arsa susah bahasa sini bu ini tata dasar ada mikro dong deh ada sendal gitu sendal kadang sendal stek nih ada daun mana Ada gila.